हाय लोगोफोर आंनि फेसबुकनि बागै आं फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों आरोना आंखौ सासे मानसिया ओरैबायदि माने कमेन्ट्सआव आंखौ गाज्रि बुंहरदों आरोना गुन्दी साइज नुयो मा नुयो होननानै माने आब' खनजिता फिसायनि एकाउन्टआव आब' खनजिता फिसाया होदोंमोन आरोना आंखौ डाउनलड खालामनानै मालाय भिउस मोननो थाखाय होनानै लादों आंनि भिडिअखौ ओमफ्राय बेहा जेन'बा मा मोदोमाव नांनानै जेन'बा बे आंखौ बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट्स बुंहरखो बे लाजि रोङैया आंखौ गुन्दी साइज नुयोनो ओमफ्राय गावखौ मा साइज नुयो होननांगौ आं नाय गावखौ जेन'बा गावखौ मा साइज नुयो होननांगौ नै बे मानसिया नै लोगोफोर नै गावखौथ' बुंनांगौबा मा साइज नुयो होनो बिदिखौ गावखौ फानग्रा साइज नुयो होनोसै आं गावखौ बेफार खालामग्रा साइज नुयो होनोसै आं साला लाजि रोङा बे ओइ जिना नोङो कमेन्ट्सआ दाननोबा दा नोङो आंनि भिडिअखौ नायनो बायोबा नोंखौ आं नायनो होआखै डिलिट खालाम ब्लक खालाम आंखौ नायनो बायोबा आं नोंखौ बुंखाबाय खिन्थु दानाबा नोंखौ आं एक सेकेन्डबो नाङा मिथिबाय इउटुब फेसबुक शेयार खालामजोबगोन आं नोंखौ दानो मिथिबाय नोंनि जायाखै आं मिथिबाय जानला मोनला आंखौ कमेन्ट्स गाज्रि दा ओइ जिना बसुमतारी नोंखौ आङो बुंदों खोनाबाय दा बे आंनि बिदानिखौ सिनायाखै नोङो मिथिबाय बे आंनि बिदानि आंनि फट'खौ नोङो मा नोमफा फट'नो नोङो नोंनि एकाउन्टआव होना लादों नों बाजारि नों फानग्राबा आं गुन्दी नङा मिथिबाय नोंखौसो नायनायावनो मिथिबाय फानग्रा साइज बेफार खालामग्रा नुयो मिथिबाय आङो दा मेडिकेलाव दङ ना बिमाखौ लाबोनो फैदों आंखौ नोङो आंनि लाइफआव हाबनानै बेफोरबायदि आंखौ गाज्रि कमेन्ट्स दामा मिथिबाय आंखौ रावबो कमेन्ट्स गाज्रि हरग्रा गैया आं नायजोबो आंनि एकाउन्टआव हाबनानै दा नों सासे दङ आरो आंनि इउटुब चेनेलाव सासे दं जन' होननाय बेखौ गुन्दा बेखौ सिनायखायो आरोना बे हिनजाव सानै साथाम गारनानै हिनजाव गदाय लानानै जाग्रा सिखाव बेजों नोंखौ संलायनानैहाय हमनानै हाबा हैगोन आं मिथिबाय दाननोबा दा नोङो नैबे आंनि बिदानि फट'खौनो आं नोंनि एकाउन्टआव इडिट बानायनानै होदोंना बे दानबा दानाबा नोंखौ आं हमनो एक सेकेन्डबो नाङा मिथिबाय दा नोंखौ दानो शेयार खालामजोबगोन आं फेसबुक सिनायबाय दा नों